गोदान मुगानि जों आबादारि बाक्सा जिल्लायाव फक्सटेल मिलेटनि आबाद मावनानै आबादारिफ्रा गोबां मुलाम्फा जानायनि गोसो होदों। मसलपुरनि बेन्दोंआव थानाय पमुवा फोथार गामिनि आबादारिफ्रा गोदानै मावजेननाय फक्सटेल मिलेटनि आबाद मावनानै गोबां रां मुलाम्फा मोनगोनखौ मिजिंथिदों। मिन्थिनाय बादिब्ला पमुवा फोथार गामिनि खमैबो सागु आबादारिफ्रा फारियै धर्मेश्वर लाहारी, बिश्वजित लाहारी, मिदु स्वर्गियारी, नितेन स्वर्गियारी, अरबिन्द स्वर्गियारी, हीरा लाल स्वर्गियारी, गपाल चन्द्र स्वर्गियारी, हेमेन्त स्वर्गियारी आरो आहम रामसियारी बिथांमोनहा आबादारि आफाद दानानै नाबार्डनि मददजों गिबि खेबनि थाखाय बे फक्सटेल मिलेट आबादखौ मावजेनो। बे आबादनि सायावनो आबादारि धर्मेश्वर लाहारीया फोरमायनाय बादिब्ला गिबि खेबनि थाखाय बे फक्सटेल मिलेट आबादखौ 9 बिगा हायाव मावजेनदों। बेनि गेजेरजों बिगासे हायाव 2 निफ्राय 3 महनसिम फिथाइ मोनगोनखौ मिजिंथिदों। लोगोसेनो बे मिलेट माइरंनि बेसेना 1 केजिआव खमैबो 400 हालागै मोननो हायो होननानै फोरमायदों। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि निउसनिसिम जोंनि पमुवा फोथार गोदान आबादारि आफाद हानजानिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय। दा जोङो गिबि आबादारि हिसाबै जिथु इन्टारनेशनेल नाबार्ड आरो नाबार्डनि थ्रुयै बा एग्रिकालसारनि थ्रुयै जि गोदान मडेलनि आबाद जोंनो सारमोना फोरोंलांबाय। बे फोरोंलांनाय बेलायाव जोंखौ दिनै नुफेरै आबाद जेनेबा एसामिसाव कनि धानबो होनो, गतिके बै आबादखौ जोंखौ गिबियावनो मावनो थाखाय बिथोन होदो आरो बिधान माइलि हरदों। दा बिधान माइलिखौ हरनायजों लोगोसे जोङो जेरैबायदि मावनाय बिथोन होदो बे बिथोन बायदि जों मावनानै दा जों बे समसिम माने हानो हानाय समसिम जोङो सफैनो हाबाय। दा गिबियावनो जेनेबा 90 देसनि माइ 90 दिनिया माइ, बे 90 दिना जानोसैयानो, जानो थांनाय लोगो लोगोनो जों बेखौ हानो हासिगोन। आरो बे मिलेटनि मुङा जाहैबाय फक्सटेल मिलेट होनना बुङो। जे फक्सटेल मिलेटनि उनाव जोंखौ आरोबाव फिंगार मिलेट होननाय मोनसे जाथोनि मावनो थाखाय बिथोन होबावदों। बे आबादखौ मावोबा बोसोरसेयाव खनथाम मावनो हायो आरो जे बे आबादखौ मावनायाव गोबां मुलाम्फा जायो होननानै सारमोना फोरमायदों आरो आखा लाखिदों। बे बिगासेयाव 4-5 मन माइ मोनगोन आरो जोङो। बे 4-5 मन माइयाव जे सेरसेयाव जुदि 400 राङै बुंनाय बायदियै जों मोनोब्ला निस्सय जोङो 16,000 जोङो मोननो हागोन। बे बिगासेयाव जोङो मनब्रै मोनोबा मथामथि गोबां लाभबान जानो हागोन होननानै जों सानदों। जोंखौ फोरमायखादो जे 15 बिगा आबाद मावोबा खरसा थांनानै 3 लाखसो रां लाब जायो होननानै बुंदो। दा बेखायनो जों आसा खालामदो बेखिनिखौनो मोनफुंनो हागोन होननानै। दा बेखिनियानो। जों दा ओरैनो थांखिया जोंनिया 15 बिगा मावनायमोन। 15 बिगा मावनाय समाव मा जाहैदो 9 बिगाखौ मावखांनायनि उनावनो बोथोर अखाया एसेमान डिस्टार्ब होनानै जों बाखिखौ मावनो हायासै। अब्लाबो जोङो 9 बिगा खिनिखौ साक्सेसफुल जादों। दा बेखिनियानो आरो। दा बेखौ जोंखौ जिथु APC खुलिनो होदों नालाय, फार्मार प्रडिउसार कम्पेनि, दा कम्पेनि हिसाबै जोङो बेखौ जों इन्टारनेसनेलनि जि रेट, बे रेटखौ जोङो मोननो हागोन होननानै जों सानदो। जे जोंखौ पेकेटिं खालामनानै बा मेचिन बायदिसिना हरनानै जोंखौ सहाय सहयोग होगोन होननानै बुंदों। बे लेखायै जोङो बेखौ मोनोब्ला जों पेकेटिं खालामनानै हयथ' गोबां रां मुलाम्फा मोनगोन होननानै जोङो आसा खालामदों आरो। देग्लाय जुदि जोंनि साननाया गासै साक्सेसफुल जायोबा, जाफुंसारजोबोब्ला जों आरोबाव मावबावगोन। बेनिसाय जोङो बांसिन मावनो थाखाय थांखि लादो। आरो लोगोसे जों रायजो राजाखौ खावलायदों जे माइ आबाद मावनानै 6 दान गाहाम फोथारफोरखौ ओरैनो गारसोना दोनस्लायस्लाय बेफोरबायदि जुदि हानजा नाङै गासैबो फोथाराव बयबो गोसो होनानै मावोबा माने साख्रि मावनायनिसाय गोबांसिन लाभबान जागोन होननानै आं सानो आरो। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय। दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय
सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव थिसननो हागोन। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन। थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन।